नैबे UN गल्ड कापनि गेजेरजों बड'फानि जिखिनि आदर्श बिथांनि हारिनि फारसे गेरेमसा माहारि दानायनि जे थांखि दंमोन बर' हारिखौ बुहुमाव जौगासार हारि हिसाबै दानायनि जे एजेन्डा दंमोन दा बेखौ जुगामि खालामनायाव गोसोखांनायाव अराय बड'फानि आदर्शखौ जोङो मोगथां जिउआव हाबा मावलांनायाव नैबे टुर्नामेन्टआ जोंखौ जेब्लाबो रियेलाइज खालामहोयो आरो बे टुर्नामेन्ट खुंनायनि थाखायनो दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि बेयाव जथेस्थ' प्लेयार बेयाव उजिनो हादों क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम आरो सारा आसामाव दिनै फुटबलनि बिथिङाव बर' हारिया बर'नि यां टेलेन्टेड स्किल गोनां जायफोर प्रतिभा गोनां युथफोर दङ हिन्जावसायानो जा हौवासायानो जा दिनै बिथांमोना मालाबा नेशनेल मालाबा इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै मुं खामायनो हादों आरो बेबायदि टुर्नामेन्टआ कन्टिनिउवासलि जायोबा जोंनि गेजेराव गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय आरो बे टुर्नामेन्ट खुंफुंनायनि गेजेरजों मोनसे खौसेथिनि जे मोनसे मोन्थोर बे मोगथाङाव महर मोनगोन आरो दिनै थारैनो बेयाव प्राय 5,000सो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय नायगिरिफोर बा गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों बेयो बड'फानि फारसे मोनसे श्रद्धा मोनसे भक्ति आरो गेलेनायखौ उत्साह होनो फैनाय एनकारेज होनो फैनाय रायजो राजा आं बेखौनो गोसोआव फोथायो गोजोन्थों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन उदालगुरि बे जथाय इनिसिएटिभआव 30थि UN बड'फा UN गल्ड काप बेयाव खुंनाय जादों टुर्नामेन्ट आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम आङो गिबियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों बड'फा UN गल्ड कापआ 30 बोसोर गोलाव लामा हान्थिनानै बे टुर्नामेन्टखौ खुंफुंनाया मोनसे जारिमिन आरो दिनै बे जारिमिनखौ सृष्टि खालामनायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो उदालगुरि गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गोबां बेयाव अरिहना बा कन्ट्रिबिउसन दङ थारैनो जि मोनसे नोजोर आरो थांखि लानानै बड'फानि बे मुङाव गल्ड काप टुर्नामेन्टखौ खुंदों दिनै बियो अल इन्डिया इनभाइटेड मोनसे टुर्नामेन्ट आरो जायनि थाखाय बिटिआरआवल' नङा आसाम भारत आरो मुलुगनां बियो मोनसे मुं लाबोनो हादों बा बियो मोनसे नोजोर बोनो हादों जारिमिन सृष्टि खालामनो हादों दा बेखायनो गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन